Rajesh, thank you मेरी विश करवाने के लिए. गुड मॉर्निंग बीके क्वीन. अच्छा क्वीन, ओके. मॉर्निंग मॉर्निंग राजेश जी. कोई नाम रखा है क्या राजेश? और फील प्लीज. हाँ, फील मतलब प्लीज मतलब राजेश साहब बोलो बोलो बोला बोलो. कैसे हो? मॉर्निंग मॉर्निंग. ओमफ्राय क्रेजी. सुबह सुबह लाइव. हाँ जी, सुबह सुबह लाइव है. क्रेजी क्या बोला? हाय माय क्वीन. ओके. Orendro, oke. Birbebaya na, bisa birbebaya per naja Orendro. Orendro, good morning. Hai, Api Sona Andana. Morning, apa Sona? Morning. Mobil lama rizake, muzajan aja ke? राजेश क्या बोला? फरी दीदी नहीं आई क्या बोला? अच्छा, फरी नहीं आया मतलब मैंने अभी अभी लाइव ऑन किया ना, अभी जस्ट किया है. जे फैदों जा मॉर्निं दाना मॉर्निं जे खाम में बिजी होगा शायद फरी. ओमफ्राय जेया दान दाना ओ. ओमफ्राय जा राजेशा ओके बोला. हाँ जी. ओमफ्राय हरेन्द्र मा होनगोन? दा बेलासियावसो मोनगोन बुंदों. ए बेलासियावसो मोनगोन आरोना. ओमफ्राय जाजिया माथो मा खबर होनदाना? खबरा मोजाङानो. मा होनो जे नोंनिया माबोरै खिथाहरदो दे. ओमफ्राय मिसियन ओके नंगौ ना आरोना. ओके नंगौ आरोना होनदों आरोना. आदसा मिसियन ओके नंगौ आरोना. ओमफ्राय जा हरेन्द्रआ मा होनगोन? आफि सना होनदों आरोना.
मॉर्निंग का लाइक दे दो रे मॉर्निंग का फ्रेंड लोग लाइक दे दो ओमफ्राय जिया मान गोजा दंसाबो मोजां मोजां नां मोजाङानो मोजाङानो होनदोंना आतसा मोजां न'आव ओमफ्राय मिसना 3 लाइक दान बोला थेंक यू मिसियन ओमफ्राय जा मिसन गैयाबोला साब खालामना दोन दे नानि होनदोंना साब खालामना दोन दे नानि होनदों साब खालामना दोननांगौ आरोना कमेन्ट हरनानै दोन जयेन जानानै कमेन्ट हरनानै दोन दे बेक हरगोन आं ओमफ्राय जोंहा जाया मोनगो ओमफ्राय ब्रेकफास्ट जाबाय ना जाया आब' होनदों आतसा ब्रेकफास्टखौ आङो साहा सोलोंबाय आरोना बिस्कुट जादों आगै जे हरेन्द्र जामानगौ हरेन्द्र गोरिब गोरिब मानु हाया फि गोदान लानो हाया गोरिब मानुखाय गोदान लानो हाया आरोना आतसा बिदिसो जाबाय होमबा हरेन्द्र आफा गोरिब नङादां ओमफ्राय जोंहा राजेशआ हेल' होनदोंना हेल' हेल' राजेश हेल' ओमफ्राय जोंहा जे फंबाया होनदों आरोना जोंहा फिनो सौफैनो हादों ओमफ्राय बोराया मा मावो बाजै होनदों आतसा बोराया आंना माबा ना डिपार्टमेन्टआव SSB आव मा होनो फि हरेन्द्रआ जामानखो ओंखायनो आतसा गावनाव बिबाय आं हरथारा होनदोंना आयौ आंबो गरिबसोहाय आफा सनाम बेखायनो हरनो हायासै आङो हरेन्द्र ओमफ्राय जोंहा मानगोन जिया अनलाइन होनदोंना अनलाइन दं आरोना अके ओमफ्राय जा अजया मा होनदों गुड मर्निं बाजै होनदोंना मर्निं मर्निं अजय बिबोनां ओमफ्राय जा हरेन्द्रआ मा हाथाय खिन्थाबाय नामा ओमफ्राय जोंहा राजेशआ मा होनगोन आपको अच्छा फेसबुक पे फ्रेंड रिक्वेस्ट भेजी है बोला अच्छा फ्रेंड रिक्वेस्ट मैंने देखा था आपका मतलब ये प्रोफाइल आपका जो प्रोफाइल दिया है ना उसमें यूट्यूब में ये वाला तो इसको देखा था मैंने फेसबुक में खाल देखा था मतलब ओमफ्राय बीके क्वीन बोला हाँ जी फॉलो करना था रे रिक्वेस्ट क्यों करता है राजेश फॉलो कर दीजिए ओमफ्राय जोंहा मागो ब्लु होनाय ब्लु होनो हागोन ना होनदों हायो हानायाथ' होबाय आङो जे फंबाय राजेशआ हा बोला आतसा फॉलो किया था बोला अच्छा फॉलो किया था थैंक यू फॉलो करने के लिए राजेश जी बीके क्वीन बोला ओके ओमफ्राय जा एम मोसाहारि ब्रादार सफैनो हादों आरोना गुड मर्निं होनदोंना हेभ ए नाइस डे बोला ओके मर्निं सेम टु इउ एम ब्रादार ओमफ्राय जा जिया अके होनदों परी दीदी का नहीं मिला बोला अच्छा परी का नहीं मिला परी से पूछो राजेश जी मिल जाएगा पूछ लीजिएगा मतलब परी से
मेरा तो ऑलरेडी मतलब यूट्यूब से लिंक दिया हुआ था ओमफ्राय जोंहा एमआ मा होनखो खानाय होनाया आदसा बेसेबां लायो सिस्टार होनदो आरोना आदसा मा होनो जोङो फ्लावाराव हाबाखै आरोना बिब'नि लोगोजोंसो देलायदों ब्रादार ओमफ्राय जोंहा मा होनखो राजेशआ साय पी लिया क्या बोला हाँ जी साय पी लिया साय बिस्कुट पी लिया राजेश जी ओमफ्राय जोंहा रन्जन बर'आ मा होनखो गुड मर्निं सना लाभ होनदों आरोना आदसा रन्जना मर्निं मा होनो रन्जन जोंहा ओमफ्राय माइदांस्रि बर' हाय होनदो हाय माइदांस्रि हाय ओमफ्राय जोंहा माइदांहाय बोला राजेश मा ओके परी का काम नहीं है ओके परी का काम नहीं किया अच्छा ओके परी कोई काम नहीं किया बोला अच्छा परी कोई काम नहीं किया अच्छा जी राजेश ओमफ्राय जोंहा माइदांस्रिया मा सना होनदों ना सोर मा सना होननायखाय सन होननाय जाखोब्रा आदसा सना आदसा मा खबर मा होनो माइदांस्रि ओमफ्राय जोंहा हरेन्द्र मा होनदों थोद नोंहालाय बहा गोरिब आदसा थोद नोंहालाय बहा गोरिब जाखो हाय आफिनो गरिबरा हरेन्द्र गरिबसोलै जोंहाबो आफा ओमफ्राय जोंहा दुदु फिसा मा नाम फैखोब्रा दुदु फिसा सना होनदों आरोना अके ओमफ्राय जोंहा एमुसारि मा होनखो आंनाबो आराम मोननाया खानाय आदसा आराम मोननाया अके आराम मोननाया खानाय बोजानो आदसा फैसा बिहरदों सिस्टार आदा बेसे लायो ओमफ्राय होनदों ए मालायबा बेसे लायो नोंसिनिखैबा एमुसारि फ्लावार गिदिरफ्राव हाबबाला लायो माथो माबा 5,000 गाहाम बियो माथो ओमफ्राय सोरबा सोरबा लाया लानायालाय खानाय माबा नायनानैसो लायोना ब्रादार ब्रादार ओमफ्राय जोंहा राजेशआ अच्छा क्यों गुस्सा आ रहा है राजेश जी ओमफ्राय जोंहा हरेन्द्रआ मा होनखो हरथारनांगोन हाय आफि सना 10K आयु आंनाव गैयाहाय मा 00सो माबायानो एकाउन्टआनो हरेन्द्र बाफा सना बैसेया मा होनगोन आब' ब्लुखौ लाफिनदो दे होनदों नांला आरोना दे लाफिनबाय दे आङो मा होनो जे फंबाय ओमफ्राय राजेशआ जोंहा मा होनगोन अके बाय होनदों आदसा बाय दे ओमफ्राय राजेशआ अके 10,000 बिहरदों माथो होनदों आयु लायाहाय मा एफा बुरजा ओमफ्राय जोंहा मा होनो सोरबा सोरबाथ' फासनि गाहायावसो लाबावो ओमफ्राय जोङो ओरैनो बिब'नि लोगोजोंसो माबादो आरोना ओमफ्राय जोंहा राजेशआ मा होनखो निहि बोला नेहि आदसा जेया अके होनदों आरोना ओमफ्राय जोंहा सैथ' ब्रह्म नुजाफैनो हादों आरोना मर्निं नानि होनदों मर्निं ओमफ्राय जेमा सरि एमा जोंहा माखो बाय बाय अल होनदों आरोना जोंहा बाय अके ओमफ्राय जोंहा अनसुमैया हाय बिमा सना ओंथि आङो दसे फैलायबाय होनदों आरोना अनसुमैया दे अनसुमै थेंक इउ गोजोननाय थाबाय दे ओमफ्राय जोंहा हरेन्द्रआ मा होनखो
खानाय नायैसो मागो मागो फाथो से बाबिबाथ' लाखागोन आतसा खानाय नायैसो होनदों आरोना खानाय नायैसो बाथोबासे आतसा बादिबाथ' लाखागोन होनदों आतसा खानाय नायै आतसा खानायनिसो रायलायबाय अके लाद्राया दां एफा दां ओमफ्राय फुजा बोथोर फैबायना हिनजावफ्रा जाबाय आरोना ओमफ्राय जोंहा राजेशआ मा होनगोन हस्पिटाल अच्छा राजेश ने क्या बोला हॉस्पिटल जाना है बीके क्वीन बोला अच्छा राजेश क्या हुआ क्यों हॉस्पिटल जाना है खुश हुआ है क्या ओमफ्राय जोंहा जेया मा होनखो आं खालामना माने आं खालामना माने र' दे आं आतसा माने र' दे आङो थांथ'नोसै दे होनदों दे जे फंबाय दे जागोन दे दा चित्तरन्जन फंबाय नुजाफैनो हादों आरो मर्निं दै आब' होनदों दे मर्निं दे आगै ओमफ्राय जोंहा राजेशआ आतसा फ्लावर किया ये ओमफ्राय जोंहा आलेक्स God 900 मतलब 99 ना you look hot अच्छा hotनि ओके मा होनो आलेक्स ओमफ्राय जोंहा राजेशआ मा होनगोन काम पे जाना है बीके क्वीन अच्छा हॉस्पिटल में काम करता है आप राजेश ओके ओमफ्राय जोंहा हरेन्द्रआ मा होनगोन नोंनिखौ आतसा इसिबां लागोनमोन आफि सना होनदों नंगौथ' आरो हाब सिनायथारोहाय नोङो ने ओमफ्राय जोंहा लागौमोनबो लानायालाय मा होनो हरेन्द्र फंबाय ओमफ्राय जोंहा ओइसबिआ मा होनदों हाय आब' सना गुड मर्निं होनदों आतसा ओइसबिआ फंबाय मर्निं आगै हार्ट हरबाय थेंक इउ ओमफ्राय जोंहा राजेशआ अके बाय बाय होनदों अके बाय बाय राजेश ओमफ्राय जोंहा ओइसबिआ मा होनखो मा खबर आब' सना होनदों ना खबरा मोजां आगै आंना नोंना माबोरै ओमफ्राय जोंहा अनसुमाया मा होनखो दे जोंहाबो गोदान लोगो जानोसै सोरबा जायाखैबा लोगो जानोसै होनदों नै जा अनसुमाया गोदान लोगो जालायनोसै होनो सोरबा जायाखैबा ओमफ्राय जोंहा सित्त फंबाया मा होनदों मर्निंनि ब्रेकफास्ट खालामबाय आब' होनदों आदसा आगै मर्निंनि ब्रेकफास्टआ आङो मा होनो साहा लोंबाय आरोना साहाजों बिस्कुट जाबाय नागारनायखाय खानायखौ सोंगासिनो खोमाहाय खानाय नागारनायखाय आदसा ओमफ्राय जोंहा मा होनखो हिसाब फार्स्ट टाइम आब' नोंनि एलबियाव फैबाय आं होनदों थेंक इउ आगै दे गोजोननाय थाबाय फार्स्ट टाइम आरोना अके ओमफ्राय जोंहा जिया मा होनखो लोगो दंखायो खोमा ना आगै ओइसबि ब्लग आगै ओमफ्राय जोंहा जिया मा होनखो आंनि खामानि दं आं थांथ'नोसै होनदों दे फंबाय दे जे फंबाय जेबो नङा दे ओमफ्राय जोंहा ओइस फंबाया आंनाबो मोजां दे होनदों आरोना मोजां आरोना दे आगै मोजांसो जानांगौ आरोना हरेन्द्रआ मा होनखो अनसुमै बेवहाय हासुदै लोंबाय नामा होनदों आरोना अनसुमै ओमफ्राय जोंहा अनिन्दा हाय होनदों आरोना हाय अनिन्दा ओमफ्राय जोंहा ओइसबिआ मा होनगोन निउफोर दंबा लोगो जालायफैदो दे होनदों निउ दंबा लोगो जालायफैदोनो नै दानो सोरबा सोंबावगारगोनसोहाय खाना लानोसै र' ओमफ्राय नै जोंहा निउ दंबा मा होनो लोगो निउफोर दंबा लोगो जालायनोनो अनसुमै ओइस फंबायजों लोगो दंना गैया अनसुमै
Baca Oninda blue dedo bola. Okay. Dedia Oninda. राजा सामांग परी लाइव है बीके क्वीन। अच्छा परी लाइव दे रहा है। अच्छा परी भी मतलब लाइव दिया है ना राजेश हरेन्द्र जा मानगो ओंखाम मोखां हो सुजादों नामा आफि सना होद मोखां सुजायालै मोखां गाज्रि जायो सुजाफेराखै जोंनिया माने मानसिफ्रा मोखां सुजाफेरा आरोना मा होनो हरेन्द्र आफा सना मोखांखौबा हले जों सुजाया मोखाङा उनाव माने गाज्रिसो जालाङो आरोना बिराद गाज्रि जालाङो मानसिफोरनिया जायना जाया आं मिथिया खिन्थु गियो आरोना जों सुजाफेरा मोखांखौबा हले हरेन्द्र ओमफ्राय जोंहा मा होनदो अनिन्दाया अया अके थेंक इउ बिके होनदों आरोना ओमफ्राय जोंहा जेया मा होनदो फंबाया मालाबा टाइम मोनबा लाइक होनो फैगोन दे इदिनो दसे होनदों अ दे जे फंबाय जागोन दे टाइम मोनबा हेफाजाब होबानो जाबाय आरोना अके ओमफ्राय जोंहा ओइसबिया मा होनगोन आब' सना ओंखि रानि भिडिअ नायना होदो दे होनदों अ दे जागोन दे ओइसबि फंबाय गोदान नागारदो माबा सरि दिनै भिडिअ नागारदो नामा ओमफ्राय जोंहा हरेन्द्रआ मा होनगोन खिथाबाय नामा ओमफ्राय राजेशआ जामगौ उसे से बात कर आया हूँ बोला अच्छा परी से ओके ओमफ्राय जोंहा अनसुमैया मा होनखो ओइसबि आङो नोंजोंबो लोगो जाबाय दे साब खालामबाय होनदों आरोना अनसुमैया परी अनसुमैया मा होनखो जा ओइसबि फंबाय नोंजों अनसुमैया लोगो जाबायनो साब खालामबायनो ओमफ्राय जोंहा एस हाय होनदोंना हाय एस ओमफ्राय हरेन्द्रआ मा होनखो गाज्रि जायाहाय फिसना होद जायोना जाया आं मिथियालै आं गियोलै सुजानो जों सुजाफेराखै आरोना अयभास गैया ओमफ्राय जेया जोंहा मा होनखो औ ओं होनदों आरोना औ ओमफ्राय जोंहा अनसुमाया मा होनखो राजेश नोंजोंबो लोगो जाबाय दे साब खालामबाय होनदों राजेश आपसे भी मतलब अनसुमै ने ज्वाइन हुआ है साब कर दिया है आपको भी ओमफ्राय जोंहा अनिन्दाया मा होनखो अनसुमै बर' साब दिलु बेक करिबा बोला अनसुमै अनिन्दाया नोंखौ साब खालामबायनो आरोना बेक हरफिननो थिनदों अनिन्दा A23 चेनेला अनसुमै ओमफ्राय जोंहा ओइसबिया मा होनखो सर्टसो हगारदों आब' आं होनदों ए सर्टसो नागारदों आरोना दा नायगोन आं र' आगै ओमफ्राय जोंहा मा होनखो ओइसबिया आब' होनदों आङो आसामनि आरोना आगै आङो बङाइआव थायो आगै ओमफ्राय जोंहा ओइसबिया मा होनखो दे आब' ब्लु होलाय होनदों आरोना आदसा ब्लु होबाय दे आगै दे ओइसबि ओमफ्राय जोंहा अनसुमाया मा होनखो बेक हरबाय दे होनदों बेक हरबायनो सोरनिखौ हरखो अनसुमाया अनसुमै बर' साब दिलु बेक अनिन्दानिखौ हरबाय नामा अनसुमै ओमफ्राय जोंहा बेक हरबाय दे होनदों आरोना ओमफ्राय जोंहा रेडमि 10 आव इउ किउट आरोना ओमफ्राय जोंहा हरेन्द्र मा होनखो सदाय मा होनखो सादय सना हेल' आं आदसा एस फैदोंमोन एस
थादय सना हेलौ आं नोंखौ सना होनाखै दे नोंनि नामखौसो लिरदों होनदों नामखौसो लिरदों मोनथिदों खोमा बेबो आंबो मिथिदों थांखो नोंखौ मा होनो एस मानथाबा हरेन्द्रआ साब खालामबायनो एस मा होनो सदय थादय सना एस थादय सना नोंखौ साब खालामबायनो हरेन्द्रआ सना हेलौ आं नोंखौ सना होनो नोंनि नामखौसो आदसा आंलाय साब खालामनोसो सानो हेलौ आङो नोंखौ सना होनाखै दे नोंनि नामखौसो लिरदों होनदों आदसा नामखौसो लिरदों आरोना अके आंहासो बेखौनो साब खालामनो सानदों आरोना हरेन्द्रआ जोंहा इदि खालामबाय अनसुमाया होनबाय ओइसबिया अ आसा होनदों आरोना अ आसा होनदों ओमफ्राय जोंहा रेडमि 10 ओमफ्राय अनिन्दाया जा मा होनखो मुझे भी कोई साफ कर दो मैं सबको बैक करूंगा थैंक यू बोला अनिंदा से भी मतलब ज्वाइन हो जाओ अनिंदा ने बोला कि बैक करूंगा सबको ओमफ्राय जोंहा हरेन्द्रआ मा होनखो थोद आङो माला खालामबाय बुंखो होनदों खालामाखै होनदों नोङो बर' ना मामोन बबे थांखो ना माखो मोनसेल' कमेन्टबाथाय सिनायनो हायालै ओमफ्राय जोंहा मा होनखो हरेन्द्रआ आफि सना होनदों आरोना ओमफ्राय जोंहा ALICE73 गुड मर्निं सिस्टार होनदों आरोना मर्निं ब्रादार आदसा थांलायबाय ओमफ्राय मा होनदों इउ स' बिउटिफुल होनदों आरोना थेंक इउ जालायबाय नामा लाइफ खन लाइफ गैयालै बोरै का नोटिफिकेशन नहीं आया मोजां अनसुमाया मा होनगोन रेडमि 10 आं नोंजोंबो लोगो जाबाय दे होनदों रेडमि 10 नोंजोंबो अनसुमाया लोगो जाबायनो ओमफ्राय जा अनिन्दाया मा होनखो कोई भी सब बैक 24 आवर्स के बाद ही देना नहीं तो अनसाफ अच्छा हो जाएगा बीके सबको समझा दो थैंक यू बोला हाँ ऐसा होता है लेकिन वीडियो मतलब 2 मिनट 3 मिनट देखने से अनसाफ मतलब नहीं होता शायद अनिंदा बैक कर सकता है वीडियो देखना पड़ता है 2 मिनट 3 मिनट ओमफ्राय जोंहा ALICE733 व्हेयर आर यू फ्रॉम सिस्टार बोला अच्छा फ्रॉम आसाम है ओमफ्राय जा ओइसबिया मा होनखो अनसुमै आब' लोगो जाबाय दे साबधान बेक सापर्ट मी कमेन्ट सेक होनदों अनसुमै नोंखौ ओइसबियाबो साब खालामबायनो ओमफ्राय बेक सापर्ट मी होनबाय आरोना बेक हरफिननो थिनबाय ओमफ्राय कमेन्ट सेक खालामनो थिनदों
ओमफ्राय जा ओइसबिया ओंखाम जाबाय नामा होनदों आंखौ होनदोंना आगै आं जाथ'वाखै ओंखाम जाथ'वाखै आं फुङाव उइफास गैया आं बांसिनानो ओमफ्राय जा अनिन्दाया मा होनगौ और कमेंट फी साबधान नहीं देना अच्छा और कमेंट में सावधान नहीं देना नाइस अच्छा लवली एनी अच्छा ऐसा देना है ओके कमेन्टआव माने साब हरनाङा आरोना ओके कमेंट में साब ऐसा ऐसा मतलब देना नहीं है ओके नाइस देना है ओमफ्राय जा गेद्दाया हाय बाजै गुड मर्निं होनदों आरोना आच्छा मर्निं गेद्दा बसुमतारी ओमफ्राय हाउ आर इउ बाजै होनदों आरोना आं मोजाङैनो दं गेद्दा नोंलाय माबोरै दं ओमफ्राय जा दिल्लीपआ मा होनखो हाय होनदों आरोना हाय दिल्लीप लाइक होदो दे सनाफोर लाइक करो कौन कौन लाइक नहीं दिया ओनिंदा ने क्या बोला नहीं बीके आप नहीं अच्छा हाँ समझाओ सब्सक्राइबर तुरंत नहीं करना हाँ सही है 1 दिन के बाद ही बैक करना नहीं तो सब्सक्राइबर हो अच्छा अनसब्सक्राइबर हो जाता है अच्छा ऐसा हो जाता है माने 1 दिन के बाद सब करना है नहीं तो अनसब हो जाता है ओके साइड सबको मा होनो सानसेयाव मा होनो लगे लगे बेक खालामबाथाय आनसाब जायो होनदों आरोना अनिन्दाया लगे लगे मतलब सब करने से आनसाब हो जाता है ओके ओमफ्राय जा ओइसबिया मा होनखो अनिन्दा जी सब कर लू सब कर लू दो ब्रो सब कर लू ब्रो कमेंट सेक बैक सपोर्ट मी प्लिज बोला आच्छा बियो होनदों मा लगे लगे साब हरबा आनसाब जायो होननानै ऐसबी फंबाय अनिन्दा वीडियो देख के मतलब सब करो ऐसबी मतलब आपको सब किया है रिटर्न मतलब बैक करने को लिए बोला आपने जो बोला वो भी ठीक है अनिन्दा लेकिन क्या करूँ वीडियो मतलब वीडियो थोड़ा सा देख के सब करके दीजिएगा अनिन्दा ओमफ्राय ऐसबी को बैक करो ओमफ्राय जा सिमियन फंबाय हाय आब' गुड मर्निं होनदोंना हाय गुड मर्निं फंबाय ओमफ्राय जा दिल्लीपआ अन होनदों अके अनसुमाया गेद्दा आंबो नोंजों लोगो जाबाय दे होनदों गेद्दा नोंजों लोगो जाबायनो अनसुमायाबो ओमफ्राय जा आंग्रिका मा न्यू मी लाइक सब्सक्राइबर 8 मी लाइक सब्सक्राइबर अच्छा न्यू मी 8 लाइक ओके सब्सक्राइबर बोला ओमफ्राय जा ओइसबिया मा होनगौ अनसुमै आब' लोगो जाबाय दे होनदों अनसुमै लोगो जाबायनो माबायाबो ओइसबियाबो ओमफ्राय अनिन्दाया मा होनगौ अके थेंक यू ओइसबी आपको मैं कल बैक करूँगा कमेंट करना मत अच्छा कमेंट करना मत फुलना में बैक कर दूंगा 100% अच्छा मत भूलना अच्छा कमेंट नहीं देना है आपको नाइस भी दे सकता है ना अनिन्दा ओके मतलब न्यू फ्रेंड न्यूज ओके थैंक यू वैस भी आपको मैं कल अच्छा दिल्लीप में सपोर्ट मी बोला दिल्लीप ने सपोर्ट मी बोला
Durufab ना Durufab S Hai बोला Hai कैसे हो ओमफ्राय जा सिमिवनखौ ओंखाम जाबाय नामा बुंदों ओंखाम जाथ'वाखै आगै आं फुङाव वेफास गैयाना ओमफ्राय जा ओइसबिया मा होनखो अनिन्दा थैंक यू मैंने ऑलरेडी कमेंट अच्छा करके रखा हूँ बोला अनिन्दा ऑलरेडी मतलब कमेंट कर दिया है ऐसबी ने कमेंट करने से आपको पता चल जाएगा ना अनिन्दा बिना कमेंट करने से कैसा पता चल जाएगा नाइस है अनिन्दा क्या बोला कमेंट देना अच्छा कमेंट देना है बोला ओके कमेंट दे दिया बोला ऐसबी ने अच्छा फुलना मत बोला है मैं बोला अच्छा कमेंट दे दिया है बोला नहीं फुला है बोला कमेंट दे दिया है अनिंदा ऐसबी ने कमेंट दे दिया अनिंदा कमेंट दिया तो बैक करना अच्छा होता है बोला हाँ कमेंट करने से बैक करना अच्छा होता है ओमफ्राय अनिंदा मगे थैंक यू ऐसबी बोला क्या हो गया जोंहा अजय नुजाफैनो हादों आरोना गुड मर्निं बाजै होनदों मर्निं बिबोनां मर्निं अनिन्दा मा होनगोन नाइस लाइफ बोला थेंक यू गैया मबाइल अनसमाया मा होनगोन दुरुफाबा एस आमोन तेरि आं नोंजोंबो लोगो जाबाय दे होनदों कमेन्टखौ मोनसेल' हरो आंहाबो सिनायालै बर' नामा दुरुफाबा एस आपसे भी मतलब अनसुमै ने जयन हुआ है नोंजोंबो लोगो जाबायनो थांखो ना माखो दुरुफाबा एस नोंजों अनसुमाया लोगो जाबायनो ओमफ्राय जा अनिन्दाया मा होनखो सब लोग फैमिली की तरह हमेशा रहेगा बोला अच्छा ओके अनिन्दा फैमिली की तरह हमेशा रहेगा ओके ओमफ्राय जा अजया मा होनखो ओंखाम जाबाय नामा रा बाजै होनदों ओहो ओंखाम जाथ'वाखै फंबाय सरि बिबोनां ओमफ्राय जा अनिन्दाया मा होनखो एक दूसरे को सपोर्ट करके जाना है बोला हाँ एक दूसरे को सपोर्ट करके जाना है रामसिंह नुजाफैदों आरोना हाय जी कैसे हो अच्छा मैं ठीक हूँ आप कैसे हो रामसिंह अजया बाजै होनदों आरोना आं माने फुङाव बांसिनानो ओंखाम जाया
लाइनानो माबा थांलाय फैलाय जादोंहाय जोंनिया ओमफ्राय जोंहा मिलन माला हेलो बोला हेलो मिलन माला ओमफ्राय जोंहा दानसोरां नुजाफैदों हाय आब' होनदों हाय आगै दानसोरां ओमफ्राय जोंहा अनसुमाया अजय आंजोंबो लोगो जाबाय नोंजोंबो लोगो जाबाय दे होनदों अनसुमाया नोंजोंबो लोगो जाबायनो अजया अखा हादों ना हायाखै बाजै होनदों अखाया एसे हादोंमोन अजय बांद्राय हायाखै आरोना ओमफ्राय जोंहा मा होनखोलै मिलालन मालान ना मा बता हाजो क्या बोल रहा बटवाल माँ बुटवाल पोता अच्छा बोला होगा रे उन इंडिया मन को ओजय साफ कर दो मुझे मैं बैक कर दूंगा बोला अच्छा ओनिंदा ने बोला साफ कर दो ओनिंदा आपको ही साफ करना पड़ेगा ओजय का तो ग्रीन नहीं है ओमफ्राय जा अजय साफ कर दो मुझे मैं बैक कर दूंगा बोला ओनिंदा ने अजय ओमफ्राय जा दानसोराङा मा होनदों ओंखाम जाबाय नामा आब' होनदों ओंखाम जाथ'वाखै आगै दानसोरां हरेन्द्रआ मा होनखो आफि होनदों आरोना अ बुंदे आफा अखाया दाबो हागासिनो ओमफ्राय जोंहा आफि होनबा ओमफ्राय जोंहा दानसोराङा मा होनखो ब्लु होलाय ब्लु होना होदो आब'नो होबाय दे ओमफ्राय जोंहा अनसुमैया मा होनदों दानसोरां आगै नोंजोंबो लोगो जाबाय दे होनदों दानसोरां नोंजोंबो लोगो जाबायनो अनसुमैया ओमफ्राय जोंहा दानसोराङा लाफुरबायनो ओमफ्राय हरेन्द्रआ जोंहा मा होनखो नोंनि सर्ट भिडिअ नायना मिनिगासिनोमोन आं होनदों आयौ सोरनिखौलै आंनिखौ नामा हरेन्द्र ना सोरनिखौबा ओमफ्राय जोंहा माबा मा होनखो अनिन्दाया क्या बोला आंबो सौफैबाय अच्छा अनिन्दा ओके थैंक यू मैं कर रहा हूँ अजय वेट बोला अच्छा ओके सॉरी ओके थैंक यू मैं कर रहा हूँ अजय वेट बोला अजय नोंखौ साब खालामनो नागिरदों अनिन्दाया ओमफ्राय जा एसआ मा होनखो एस फंबाय सौफैनो हादों आंबो सौफैबाय खोमा गिदिं होनदों आदसा फंबाय गिदिंनानै सौफैबाय दे गोजोननाय थाबाय दे फंबाय दानसोराङा जोंहा अन होनदों आरोना ओमफ्राय जा हरेन्द्रआ मा होनगोन नोंनिखौहाय आफि होनदों आंनिखौ आरोना माबा मिनिनो ओंखारखो आरो नोङो ना जारलालै ओमफ्राय जा अनिन्दाया मा होनखो लेकिन बैक कर देना आज नहीं हम समझ समझा है ना बोला अजय मा होनो साबखौ अजय नोंखौ साब खालामनो नागिरदों आरोना ओमफ्राय नोंखौ गाबोनसो बे हरफिन थिनदों बेयो अनिन्दाया अजया अके बाजै होनदों आरोना नोंखौ साब खालामनो नागिरदों ओमफ्राय कमेन्ट सरि गाबोन हरफिननो थिनदों आरोना नोंखौ बे
ओमफ्राय जोंहा अजया अके होनबाय जोंहा ओइस पि सफैनो हादों आरोना हेल' होनना हेल' ओइस पि हेल' ओमफ्राय जोंहा बिष्णुआ मा होनगोन हाय वेर आर इउ फ्रम बोला आच्छा फ्रम आसाम हे बिष्णु अच्छा ओइस पी ने क्या बोला हाउ आर यू बोला अच्छा मैं ठीक हूँ आप कैसे हो बोलो ओमफ्राय ओइसा मा होनगोन जोंहा गोसो गैयामोन आं लाइक होनो उफाय गैया होनबाबो होबाय नालाय गरसे होनोसै खोमा दाउखा गाबदों हाय होनदो आच्छा नों लाइक होनायखायसो दाउखा गाबबाय नामाब्रा एस फंबाय गाबगासिनो दं बेबायदि अखा हादोंना गोसो गैयामोन आरो लाइक होनो गरसे होनसै दे गरसेबाबो जासिगोन दे एस फंबाय ओमफ्राय एस पि आ मा होनगोन आई एम फ्रम अच्छा शिलं अच्छा आप शिलं से है थैंक यू मुझे शिलोंग से मतलब सपोर्ट करने के लिए ओमफ्राय जोंहा बिष्णुआ ओके आसाम कहाँ से है आसाम कहाँ से है लाइक आ गया रे आसाम चिरां रे चिरां आसाम चिरां मतलब आसाम चिरां बङाइगाव ओमफ्राय जोंहा अन इण्डिया मा होनखो प्लिज जइन मी गाइस ना प्लिज जइन मी गाइस बोला अजय ने जॉइन होने के लिए बोला सबको अनिंदा ने एस फंबाया जोंहा मा होनखो मिथियाहाय बिदिसो जाबाय खोमा हा होनदो मिथियाहाय होनदो आरोना ओमफ्राय दानसोराङा जाहांगो ओंखाम सङाखै नामा आब' होनदों ओहो संथ'वाखै आगै दानसोरां जा नानि नुजाफैनो हादों लाइक दा होनदों आरोना थेंक इउ नानि लाइक होनायनि थाखाय अनिन्दाया हाय होनदों आरोना हाय के एन सफैनो हादों मा ओंख्रि आब' होनदों ओंख्रिया मा जागोन आगै मिथिया आरोना संथ'वाखैनो आगै के एन अनिन्दा ने क्या बोला मुझे फिन दे दो बीके बोला अच्छा दे दिया ओमफ्राय जा ऐसा मा होनगोन नहीं फंबाया मा होनगोन जा ऐसा नहीं ब्रह्मा आइ लाभ इउ फरायबाय नोंखौ दे सना होनदो आच्छा नानि ब्रह्मा आइ लाभ इउ बरहायबाय नोंखौ दे सना हा होनदों नै नानि ओमफ्राय जा एस फंबाया ओमफ्राय जा थानसा त्रिपुरा नुजाबाय लाइक दा होनदों थेंक इउ थानसा त्रिपुरा लाइक करने के लिए ओमफ्राय जा माकेर बिवाइ जम्मु काश्मीर निफ्राय नायगासिनो होनदों आच्छा बे ब्राबायसो जागोन नामा ब्रा बेलाय सोर जागोन ब्रा बेलाय जम्मु काश्मीरनिफ्राय नायगासिनो आरोना दे सोर जम्मु काश्मीरनिफ्राय नायखोलै ओमफ्राय जा मा होनखो थानसा त्रिपुराया फ्रेन्ड्स ब्लू डे दो बोला दे दिया ओमफ्राय थानसा क्या बोला सपोर्ट अनिन्दाया मा होनखो थेंक इउ बीके बोला वेलकाम ओमफ्राय जोंहा दानसोराङा मा होनदों दाउखा गाबबाय दं नामा आब' होनदों मानो गाबगासिनोबो दंथाय बैखैजा गाबगासिनो दं दाउखाया गाबगासिनो और रबिशरण माहायनि नों आब' होनदों आरोना आच्छा आङो माहायनि माने आसामनि आङो ना आसाम बङाइगाव रबिशरण ओमफ्राय जोंहा ओइस फंबाया मा होनगोन
join guys bola SBTY ne join bola सबको guys ओमफ्राय जा it's me दिवस हाँ जय हिंदी जय भारत बोला अच्छा जय हिंदी जय भारत बोला it's me ने ओमफ्राय जा थुन बर'आ हाय होनदों ओमफ्राय जा दिसा मानखो जय श्री राम बोला जय श्री राम it's me ओमफ्राय जा अरना मानखो आब' I love you होनदों ना अरन आच्छा same to you आगै ओमफ्राय जा मार्केट बिवाया मानखो आर्मी काश्मीरा अच्छा मानखोलै राष्ट्रियल रिप्लाइ अच्छा सोर जालायखोलै माबा बानलायनाय माथो हाथियार ओमफ्राय जा दुदु फिसा फैबायलै बेबि लाइ मा नाम लाखो दुदु फिसालाय आइ दुदु फिसानो मा नाम जाखोसै बेलाय आयु जानलाहाय ओमफ्राय नानिया जा माने अके एस होनदों आरो ना एसआ जा आब' सम गैया दे आच्छा डिउटियावनो दङ सम मोनब्ला दा फैफिनगोन आंदों दे एस फंबाय ओमफ्राय जा दानसोराङा बोथोरा बोरै दै आब' होनदों बोथोरा बोरै दै आब' होनदों आरो ना बोथोरा मिथिला आरो ना माबोरै बोथोरा अखा हागासिनो आगै मा होनो दानसोरा नानिया जामांगो एस कमेन्ट हरना दोन दे होनदों एस फंबाय नानिनो कमेन्ट हरना दोननांगौनो ओमफ्राय जा एसआ मानगोन नानि ब्रह्म मा ओंख्रि जानाय थाय खिन्थायाबा बोरै मिथिगोनहाय आं होनदों आरो ना नानिया जोंहा जोंना आलुसो एस होनदों ओमफ्राय जा अरना मानगोन नों बहा दं आब' होनदों आं बङाइगाव आगै अरन आच्छा अरन नार्जारि ओमफ्राय जा अनिन्दाया मानगोन हाय नानि बोला अनिन्दा ने हाय नानि बोला अनिन्दा ने नानि जा अजित सफैनो हादों गारा मरने आं सापर्ट खालामनो हाथ'नाय नंथ'नाय नंला बिमा दे होनदों आरोना आच्छा सापर्ट खालामनो हाथ'नाय नंला आरोना दे अजित दे जागोन दे लाइक होनानै होदो दे होमबालाय अजित ओमफ्राय जा माकेर बिवाया थोट्स फरायनोनो आच्छा रोङा नामा नों होनदों रोंलाथ' आरोलै मा होनो माकेर बिवाय ओमफ्राय जा अनिन्दाया मा होनखो हाय एसबि चेनेल होनदों आरो ना अनिन्दा ने हाय एसबि होनदों एसबि चेनेल बोला अनिन्दा ने दानसोराङा मा होनखो नामा डेन्जार माथो आब' होनदों नामा डेन्जारलै जारलासो सोर लालायखोथाय बुंनो हाला आरोना सोर जालायखो मा बुंबावनोलै नामखौनो नामसो लाबायबा मा बुंबावनो आरोना ओमफ्राय जा अनिल बसुमतारिया मा होनदों सल' खनना दोंसे होनदों सल' खननाय दोंसे होनदों आरोना सल' खननो थिनदों आरोना सल' खोनासंनो लुगैदों नामा अनिल बसुमतारी जा सोमखोर नुजाफैदों आरोना बाजैया बहानि जाखो होनदों आङो आसामनिलै आसाम ओमफ्राय बङाइगाव ओमफ्राय जा नानिया मा होनगोन लोगो जादो बे सनाफोर आंजोंबो होनदों लोगो जादो दे सनाफोर आंजोंबो होनदों जोंहा नै नानिया बै अनिन्दाया रायदावहरदोंमोनलै नानि नोंखौ ओमफ्राय जा अजितआ था बाय दे होनदों दे मा होनो अजित ओमफ्राय जा दानसोराङा खिन्था हाथाय नामा नानिया जा मा होनगोन दानसोरां बर' लोगो जादो दे होनदों दानसोरां लोगो जानोनो नानिया लोगो लाबाय ओमफ्राय जा अरना आब' खनसे दानसिं खालाम अननानै होनदों आच्छा दानसिंबो खालामनांगौ आरो जारला जागोन दे मालाबा खालामगोन आङो दे अरन ओमफ्राय जा मा
रुबि सरना जा मा होनखो आब' आङो नोंसोरनाव आलासि जानो थांगोन दे आङो नों सासे बर' सिख्ला आं नों सासे बर' सिख्ला बानायना होदोरा आब' आङो राभासो आब' होनदों आदसा नोङो राभासो होनबा ओमफ्राय बर' राभासो आरो नोङो ना ओमफ्राय बर' सिख्ला बानायना होनांगौ आरो ना आदसा बर' सिख्ला नांगौ आरो ना होमबाना दानसोराङा दे आब' दोंसे सल' खनदो होनदों दोंसे सल' नांगौ होमबा नोंनाबो जा अजितआ लाइक दानबाय थेंक इउ गोजोननाय थाबाय ओमफ्राय जा सुमोना मा होनदों आं हामजाखौ बोरै होनदों आं न'आव हमजाखो बोरै होनबाय आरोना मा होनखो सुमोन हामजागोन बोरै आदसा खोथिया लिरदों नामालै सुमोन खोथिया लिरदों नामा दानसोराङा मा होनदों आदसा दे लिरबाय था बुजिबाय आं दे ओमफ्राय जा दानसोराङा बिहरबाय आरोना लाइक होदो दे सनाफोर ओमफ्राय जोंहा मा होनगो दानसोरा ओमफ्राय जा अनसुमाया बिमा सना लाइक दानदों दे थेंक इउ दे लाइक होनायनि थाखाय अनसुमै सोर लाइक होआखै लाइक होदो दे कन लाइकनि दा लाइक करो ओमफ्राय जोंहा नानिया अन होनदों आरोना थेंक इउ होनथानायनि थाखाय नानि दानसोराङा लाइक हरखाबाय आब' होनबाय दे थेंक इउ दे आगै दे दहायनो होखादो आरोना ओमफ्राय जा अनिन्दाया मा होनबाय हाय नानी साब कर दिया है मैं कल बैक कर देना ओके थैंक यू बोला नानी आपको ओनिंदा ने साब किया है लेकिन कल बैक करने को लिए बोला आज नहीं कल करना है बैक नानी ब्रह्म कमेंट करो गाइस कन है नानिया थेंक इउ दानसोरां आगै होनदों आच्छा थेंक इउ दानसोरां आगै होनदों नै नानी ओनिंदा 23 चैनल ने आपको सब किया है आज बैक नहीं करना है खाल करना है बोल रहा है ओनिंदा ने सुमन कबर अच्छा लैंग्वेज आई एम फ्रॉम अगरतला बोला अच्छा आप फ्रॉम अगरतला है अच्छा वो कक्कर मतलब क्या बोलते हैं कबर लैंग्वेज था बोरो लिखा है ना कल फिर से देखना पड़ेगा आंग अच्छा हाँ ओके सुमन दी नानिया जा ओके ओनिंदा बोला नानी ने ओनिंदा हाय सब ब्लॉग सब कर दो सब ब्लॉग साफ कर दो मुझे मैं बैक कर दूंगा कल एक दिन के बाद 100% बोला ओनिंदा ने बोला हाय सब ब्लॉग मतलब सब ब्लॉग साफ कर दो
सब लोग मतलब साफ कर दो बोला ओनिंदा ने। ओनिंदा बैक करूंगी 100%, कल सबको करूंगी मतलब बैक करूंगी सबको, गारंटी है 100%। ओमफ्राय जा सोमोना मांगो आङो आसाम से हो, आप आसाम से हो क्या बोला, हाँ जी मैं आसाम से हूँ सोमोन। ओमफ्राय जा दानसोरा मानगो ओं ओंख्रि संबाय दं लां आब' होनदों। ओंख्रि संदो आरो मा ओंख्रि संखो दानसोरां आगै। ओमफ्राय जा खोनांगेरो सार SIR ना, नों खिथा नाङा नांगौ मा नामलै सार ना SIR नों खिथा नांगौ माने नों खिथा नांगौ आच्छा ना माबा रायलायनायानो बिदि नामालै, चाइनिसनि ना मा जाखोब्रा बेलाय। ओमफ्राय जोंहा सुमना मा होनखो त्रिपुरा आया है क्या, अपी क्या अपी, त्रिपुरा आया है क्या, कपी बोला कपी, अच्छा त्रिपुरा में नहीं गया है, कपी भी नहीं गया सुमन। ओमफ्राय जोंहा दानसोरा मांगा आलु दाउ बेदरसो आब' होनदों। टेस्टियानो आगै माथो ना, गोथाव। ओमफ्राय जोंहा मा होनखो आलु दाउ होनबाय दानस्रां आगैया मा होनखो बांद्राय गोथाव नङालै आब' होनदों। गोथावब्रा आलुजों दाउजों रोसिया गोथाव ना आगै, दाउआथ' हारसिंबाबो गोथाव जाखायोना आरो दानसोरां आगै। ओमफ्राय जोंहा सुमना मा होनखो मे आसाम दार्जिलिं तक जाके आया बोला, अच्छा दार्जिलिंग तक जाके गया के। ओमफ्राय दानसोरा आब' होनबाय आरोना। हेलो कौन कौन है, कमेंट करो कमेंट। ओमफ्राय जोंहा सिमियना मा होनखो आंहा दासो रिप्लाइ हरनो मोनदों आब' होनदों। दे जेबो नङा दे आगै सिमियन। ओमफ्राय जोंहा सुमना मा होनखो आपका लैंग्वेज बोरो है ना बोला, हाँ जी हमारा मतलब मेरी लैंग्वेज बोरो है सुमन। ओमफ्राय जोंहा क्रेजिया मा होनखो आब' समायनाथार नों होनदों। नंगौ नामा आगै। ओमफ्राय जोंहा दानसोराङा आब' चिरां मा गामि नों गामि नों सोरना आब' होनदों आरोना। आब' चिरां मा गामि नों सोरना आब' होनदों। चिरां मा गामि, आंखौ सोंखो ना माखो आगै मा होनो दानसोराङा।
आं खिथाबायना आंखौ सोंदोंबा आगै दानसोरा आं बङाइना खिथादोंमोन ना ओमफ्राय जोंहा आंखो ओमफ्राय जों क्रेजिया मा होनदों दानो जानो मालाया दानो हाबा जानो मिलायाखैमोन आं मोन नों दानो आब' होनदों दानो हाबा जानो मिलायाखैमोन नों दानो आब' होनदों आइ मानोब्रा मानो मिलायाखै बुरैनानैलाय बुरैलाय लांबाय ओमफ्राय जोंहा मा होनखो मिथियाला मायावसो थुना लानायखोब्रा सुमनने क्या बोला बोरो और कबर लैंग्वेज तो एक ही तो है थोड़ा अलग है बोला एक ही मतलब अलग होता है रे सुमन जी थोड़ा सेम जैसा लगता है लेकिन अलग होता है दानसोरा मागो सरि आब' बावदोंमोन आं आब' होनदों दे जेबो नङा आगै दानसोरां ओमफ्राय दावहारु सौबोनादों आरोना आइ होनदों आरोना हाय दावहारु ओमफ्राय जोंहा दावहारुआ मा होनखो बिउटिफुल नुदों होनदों दे थेंक इउ दे ओमफ्राय जोंहा मा SSC आ मा होनदों दे हरबाय था दे हरबाय था मा लिरनो लिरबाय था दे SSC लाबार ओमफ्राय जोंहा दावहारुआ मा होनखो बिउटिफुल असरि नुदों ओमफ्राय जोंहा बिजावजालि बड'आ मा होनदों बहानि नों लोगो होनदों आङो मा होनो मा होनो खिथानोसै आं बङाइगाव आरोना आसाम बङाइगाव ओमफ्राय जोंहा सिमियना मा होनगोन अखा हाबाय नामा आब' होनदों अखा हागासिनो एसे एसे हागासिनो दं आरोना जोंहा माबा गोदान बायदि मोनदोंलां नैबेखौ ना बिजावजालिमोन नामा बहानि सोंदोंना आगैया थांखो नामाबो बिजावजालि बहानि नोंहा लोगो मा होनो बिजावजालि फ्रेन्ड मा होनो आङो नोंखौ सरि गोदान बायदि मोनदों आरोना बिजावजालि फ्रेन्ड गोदान नामा गोदानबा मा होनो साब खालामनानै कमेन्ट गालां आरोना बेक रिटार्न हरगोन आं लोगो सिमियन ओमफ्राय जोंहा दानसोराङा बैसागुआव थांगोन आब' चिरां होनदों बैसागुआव फैगोन आरोना ओमफ्राय जोंहा अनिन्दाया मा होनखो हाय मुझे थोड़ा थोड़ा आता है बोला अच्छा बर' आता है बर' समझ में आता है ना अनिन्दा ओमफ्राय जोंहा दुरुफाबा एस हाय होनदों आरोना हाय चैनल में नया है तो जॉइन हो जाओ जॉइन होके मतलब कमेंट करके जाएगा रिटर्न बैक में दे दूंगी मैं एलवी रखने के बाद सुमन जा मान गया आपका खस्ते आपका आपका खास आपका खेस एसटी है ना बोला अच्छा हाँ जी एसटी है आपका स्टेट अच्छा स्टेट आपका स्टेट बोला ना एसटी है ना हाँ हाँ और सुमन ओमफ्राय जोंहा दानसोरा मागो रानि खाथायाव गार्लफ्रेन्ड लोगो हमनो आब' होनदों रानि माला दासो हमगोन ना बैसागुआवसो हमगोन जाखोब्रा दानसोरा आंहा फंबाय
गार्लफ्रेन्डखौ लोगो ओमफ्राय जोंहा अनिन्दाया मेराबाहु ना हे मेराबाहु ना हे बोला अच्छा अब राबा है ह बोला ना अच्छा जी रुको इसमें क्या करे अच्छा हे बोला ओमफ्राय जोंहा सिमना मा होनखो साइलेन्ट लागासिनो आब' आं साइलेन्ट लागासिनो आब' आं थाब रिप्लाइ हरनो मोनाखै होनदों आच्छा दे जेबो नङा दे सिमन फंबाय दानसोराङा मा होनखो बैसागुआवलै आब' होनदों बैसागुआव लोगो हमगोन आरोना दे ओमफ्राय जोंहा प्रकास नुजाफैदों आरोना हाय होनदों हाय प्रकास कौन लाइक नहीं है लाइक करो चैनल में नया है तो ज्वाइन करो रिटर्न बैक दे दूंगी कमेंट्स करके जाइएगा मेरी वीडियो में लाइक नहीं दिया है लाइक नहीं दिया है तो लाइक करो लाइक है लाइक दे लोगोफोर ओमफ्राय दानसोरां मनेटाइजेसन जाबाय नामा पार्टि होनांगोन आब' होनदों मा होनो जाथ'वाखै आगै माबा नांगौ ना WT नांबावगौ ना मनु जानोबो मोजां सिमायावना होखाबाय आब' होनदों होखाबाय आरोना आगै सोरबा गोदान फैनाय दंबा होथोंसै ओमफ्राय सिमायावना मा जागोन लासैनो आब' होनदों आरोना जागोन आगै जानायालाय ओमफ्राय जा आंबो BPFसो होनो थोद फाग्लि मानो बिदि नों होनदों सोर जालायखो थोद फाग्लि मानो बिदि नोंनो दे मा होनो आंबो BPFसो दे रायज्लायहरदो एसे ओमफ्राय जा राजेशआ BK क्वीन होनदोंना अच्छा राजेश मतलब परी के मतलब लाइफ में जाके आया है क्या ओमफ्राय जा ऑफिशियल मा होनखो हाय परी अभी दे रहा है ना मतलब दे रही है क्या लाइफ राजेश ओमफ्राय जा अफिसियेल हाय होनदोंना हाय दानसोरा मा होनखो आब' माला ओंखाम जागोन नोंलाय होनदों ओंखामखौथ' आगै दानो जाया आरोना दा फिसालाफोरखौ स्कुलनिफ्राय लानानै फैग्रोगोन ओमफ्रायसो जागोन आरो सुनीला हेलो गुड मॉर्निंग होनदोंना गुड मॉर्निंग सुनील जी ओमफ्राय जा अफिसियेला हाबि बोला बोलो देवर जी ओमफ्राय जा सिमियना मा होनखो होजाबायानोमोनबा होबावगौमोन आच्छा खनसे आरोना होजाबावनायमोनबा होबावगौमोन खनसे आरो आच्छा दे जाबाय आगै खनसेयानो जायो सिमियन फंबाय अफिसियेला माने हेलो भाभी बोला हेलो देवर जी माय नेम उनुस भाभी जी योर नेम बोला अच्छा आपका अच्छा उनुस में आपका उनुस है ओके मेरा विश्व को भी है उनुस ओमफ्राय जा सिमना मा होनखो राजाखौ नायगौमोन आब' होनदों आच्छा राजाया स्कुलावसो दंहैयो मा होनो सिमन फंबाय
स्कुलाव दंहैयो आरोना फुङावनो थांनांगौ जायोना स्कुला मोनायाव मेगन मोदैबाथाय फुङाव सिखारनो रोङा जायो आरो जोङो 6:50 थाङो आरोना 7:15 7:15 बारबाथाय हाबनो मोनला स्कुलाबो ओमफ्राय टिफिन माबा माबि बानायनायावनो टाइम नांगौ जायोना मोनायावबो मानसिफोरनि एलबि गिदिंनोनो माने हाया होमबाबो गिदिंबावो आं एसे ओमफ्राय जोंहा मा होनो अनुज अफिसियेल अनुज ने पाभी जी आई लव यू बोल दो बोला अच्छा आई लव यू बोलना है अनुज आई लव यू अनुज देबरजी ओमफ्राय जोंहा सिमियना मा होनखो दाहाय फैबा आब' होनदों आरोना दाहाय फैबा दे दाहाय फैबा नाय लायनोसो थांनांगोन दा माने दाख्लै बिराद गरममोन ना गरमनि थाखायनो ओरैनो माबासो गयोमोन आरोना 1थाखौनो होनजाबाय 12:55 गयोमोन ओमफ्राय दायो 11:30 माबादो आरोना सुटि जायो दायो 11:30 11:30 सुटि जायो दा बिराद गरम मोना बांद्राय गरम ओंखायनो दाखालि अयथासार गरमखाय ओमफ्राय जा अनुजा भाभी बोला हाँ देबरजी ओमफ्राय जा आब'लै होनदों आरोना दानसोरां आगैया आई लव यू बोल दो अरे बोल दिया रे आई लव यू ओमफ्राय दानसोरा मा होनगोन राजा ना मा नेम दे आदसा राजानिया प्रियेन होनो आरोना प्रियेन ओमफ्राय जोंहा सिमियना मा होनखो लायग्रोदो दा आब' होनदों औ दा लायनोसै आरोना फेन गारियावबो थाङा माबा फेन गारिखौनो गाखोनो गिबावोसो ओमफ्राय जोंहा मा होनगोन अनुजा भाभी जी आप बहुत क्यूट हो बोला अच्छा अके ओमफ्राय सोर दानसोरा मा होनगोन राजाखौ खैथायाव लायगोन आब' होनदों आरोना दानसोरां आगैया राजाखौ माबा जोङो न'निफ्राय दायो माबा थांगोन आरोना 11ता जेनेबा 10:15 थांगोन 11:30 सुटि जायो दानसोरां आगै माने बांद्राय गरमखाय मा होनो थाब माबादो आरोना अयथासार गरम मोना दाखालि दासो अखा हानानै एसे थान्दा जादों नङाबा ओरैनोथ' 12:55 गयोमोन आरो 1थायानो होनजाबाय बेयावसो गयोमोन ओमफ्राय जोंहा सिमना मा होनखो आदसा सिमना मा होनदों जोंहा आया मालायनियावसो दंहैयो मबाइला आंना जेनां गोदान मानसि गोदान मानसिफोरनि गेजेराव सोलायनायफोरखौ
आब' होनदों आरोना गिनांगौ दा गिनांगौ दान आब' मानसि गिनांगौ दान मानसि दा गिनांगौ दा मानसिफोरनि गेजेराव सालायनायफोरखौ आब' होनदों नोंगौ माबा थांनो नागिरा माबायावबो फेन गारियावबो गियो आरोना ओमफ्राय खेरखिखै माबा गोदोना सोजानो गिलायलाङो दा देरफुहांनाय ना गोदोनाफोर सोनो आखाइफोर सोनोबो सोजानोबो माने गिलायलाङो आरोना सिमन फंबाय ओमफ्राय जा अनुसा मा होनखो भाबि आपको बैक साइड देख अनुसा मा होनखो भाबि आपका बैक साइड देखो अच्छा बैक साइड में क्या है बैक साइड में क्या है बैक साइड अच्छा बैक साइड देखने को लिए बोला अच्छा जी ओमफ्राय मा होनदों राजेशा नहीं नहीं मतलब गेद्दाया मा होनखो हाय बाजै माब्रै होनदोंना आदसा मोजाङैनो दङ गेद्दा नोंहालाय ओमफ्राय जा दानसोराङा बिजि क्लास मोनखो आब' राजाया होनदो राजाया दासो क्लास 1आव दानसोरां आगै ओमफ्राय जा राजेशा भाबि अच्छा भाबिया गया हूँ मैं अपी कैसे है भाभी मैं अपी कैसे है भाभी हाय बोला अच्छा गया हूँ मैं अब गया था राजेश अपी कैसा है भाभी अभी भी ठीक है राजेश जी ओमफ्राय जा ऑफिस अनुसा मा होनदों जा ऑफिसियल अनुसने क्या बोला आप बिहार आओगे भाभी बोला बिहार अच्छा बिहार भी कभी नहीं गया आओगी पूछा ना नहीं रे नहीं जाऊंगी मतलब किसके साथ जाऊंगी ना तो इसलिए नहीं जाऊंगी अनुस ओमफ्राय जा राजेशा मा होनखो बाबा ब्र इउटुब बाबा ब्रो यूट्यूब खुल गया अच्छा बा ब्रो यूट्यूब खुल गया है ना क्या भाभी सब से पूरा खुल गया है ना अच्छा सब से पूरा खुल गया है ना भाभी मैसेज भी खिला है खाना मैसेज भी खिला है खाना खा लिया है भाभी खाना खा लिया है पूछा अच्छा खाना नहीं खाया रे बाबा यूट्यूब खुल गया अच्छा जी राजेश ओमफ्राय जा ऑफिसा अनुज ने क्या बोला भाभी आपकी हस्बैंड क्या नाम है अच्छा भाभी आपका हस्बैंड क्या नाम है अच्छा हस्बैंड का नाम चाहिए अरे हस्बैंड का नाम महंत है रे महंत ओमफ्राय जा दानसोराङा अफिसियेल अनुज माबायदि कमेन्ट हरबाय दंलै होनदों आरोना अफिसियेल अनुज भाभी ओमफ्राय जा अनुजा ओमफ्राय जा उदालगुरि मेरा साथ बोला अनुज उदालगुरिया मा फरसि सोदों फरसि सोदों उदालगुरि बय मा होनखोलै मा फरसि सोदों फरायसोदों ना मा होनखो ना फरसि सोदों ओमफ्राय जा अफिसा मा होनखो मेरा साथ बोला अच्छा आपके साथ ओमफ्राय जा सिमियना मा होनखो दे बिदिबा आब' आंना
बिजि लानाया सम जाबाय आच्छा डक्टर फैबाय दे दा फैबाय दा लोगो मोनफिनगोन आब' बिजि लाग्रोनोसै आं दे फंबाय सिमियन फंबाय दे लाग्रोदो दे ओमफ्राय जोंहा राजेशआ मेरा एमबी नहीं है रे भाभी बाय बाय था गुड बाय मेरा एमबी नहीं है ओके राजेश ओके एमबी नहीं है तो एमबी कहाँ खत्म हुआ रे राजेश आपका ओमफ्राय जा आपुन ठीक है आरामान के आपका हस्बैंड क्या करता है अच्छा हस्बैंड मेरा मतलब डिपार्टमेंट में काम करता है रे एसएसबी ओमफ्राय जा रूप सिंह हेलो मैडम की खबर होनदों अच्छा रूप मेरा खबर फाल आपका कैसा है दानसोराङा अन आब' होनदों थेंक इउ आगै अन थानायनि थाखाय ओमफ्राय जोंहा रनसन बिटिवाइ सासे एसे स्पिड फरायदो आब' होनदों ना एसे स्पिड कमेन्टआनो गैखाला नै ओमफ्राय जोंहा उनुसा मा होनखो भाभी आप हेरा नहीं डायमंड हो अच्छा हीरा नहीं डायमंड हो बोला ओके रे क्या कमेंट करना है कमेंट करो जोंहा मा होनखो राहुला तुमी खाय दंसा रोहन ना मा होनदोंलै रोहननि क्या बोला तुमी खाय दंसा तुमी खद आसा ना ओमफ्राय जोंहा दानस्रा मा होनखो ओमफ्राय दानसोरां आगै ओमफ्राय जा राजेशआ फेसबुक देखा है ना फेसबुक अच्छा फेसबुक देखा है ना फेसबुक और यूट्यूब चैनल डाल दिया है ना मेरा अलग है ना अच्छा ओके इसलिए खत्म हुआ है राजेश वजह और रूहान ओके रूहान त्रिपुरा ओके त्रिपासा मैं शाखा दा बोला अच्छा त्रिपुरा ओके थैंक यू मेरी लिस्ट सुनाने के लिए रूहान ओमफ्राय राजेशआ नमस्ते भाभी जी बोला नमस्ते देवर जी ओमफ्राय जा राजेश जा मिमी I miss where are you from अच्छा from चिरां आसाम है रे आसाम है मिमी BKजी बर' आच्छा मा खालामदों बाजै होनदों आरोना आच्छा BKजी बर' ओंखारबाय नामाब्रा BKजी बर' ओंखारबायलायनो आयु सोर ओंखारखोहाय जेबो खालामाखै रायलायदों र' ने ओमफ्राय दानसोराङा अन होनदों आरोना रूहाननि क्या बोला हाय भाभी जी बोला हाँ देवर जी बोलिए ओमफ्राय जा बड' ब्लकारा बाजै सना माइनाव होनदों आरोना ओमफ्राय जा अथय फार्म you look like
You look like Surabhi. क्या बोला रे देवो वर्मा अच्छा सुर सुर सुरभि सुर सुरभि देवो वर्मा like Otoy farm जादा सेमजमेनि आरा रे ओमफ्राय जोंहा माखो ओइ सानसुआ बाजै जाहार नमस्कार आच्छा ओइ सानसु बाजै जहार आरोना नमस्कार जाबाय आरो नंगौ नामा ओइ सानसु ओमफ्राय जोंहा राजेशआ BKG बर' नुजादों आच्छा आयु गिलु बालु ओमफ्राय जोंहा मा होनो नामालाय मा आंनि बायदि जाखोलै फेमिलिया साबैसे जायो बाजै नोंसा होनदों फेमिलिया मा होनो आंनि फिसाला दं आरोना ओमफ्राय बोरायाथ' मालाय केमावसो थायो BKG बर' दा दानसोराङा आब' दसे गेम गेलेनो र' आं होनदों दे आगै दे दानसोराङा दसे उनाव फैबाय दं आं आब' सना होनदो दे दानसोरां आगै अजया हेलौ होनदों हेलौ ओइ सानसु जोंहा लाइक दानबाय थेंक इउ लाइक होनायनि थाखाय सानसु अजया जोंहा বাইদেউ কি খবৰ होनदो আচ্ছা অজয় চেত্ৰী অকে খবৰ ভাল মোৰ আপোনাৰ কেনেকুৱা जोंहा ओमफ्राय बिकेआ मा होनखो बिकेजि बर'आ आदाया मा जब मावो बाजेनो आच्छा नोंदाया माबा मा होनो डिपार्टमेन्टआव मावो आरोना SSB ओमफ्राय जा अजया मा फनार एसामिस আপনি एसामिस জানে बोला एसामिस तो ना जाने नेपाली दारे अजय ने क्या बोला जा एसामिस जाने पूछा अजय ने क्या बोला नेपाली देरी रामरी सो अच्छा नेपाली अच्छा नेपाली नो है रे बोरो है ये बोरो नेपाली मतलब नेपाली आता नहीं है नहीं आती है अजय जी नेपाली लिखी से ना रामरी सोय ओमफ्राय जा दिल्ली बा मोनखौ हेल' होनदाना हेल' अजया मा होनदों जा अजय मस्ट बिउटिफुल आच्छा अके थेंक इउ अजया अके होनदाना कमेन्ट करो गाइस कमेन्ट खालामदो दे लोगोफोर अजय itu ID है ना अजय ये ID হয় ओमफ्राय जा सिद्धार सुदन दान बर'आ बाजै मा खालामदों होनदों ना जेबो खालामाखै बिबोनां बर'थ' जाहैबाय 12 आरोना अके जेबो खालामाखै बिबोनां ओमफ्राय जा दिल्लीबा इउ लुक लाइक एन क्या बोला रे यू लुक लाइक एन अंगली like an
एंगल अच्छा लाइक एंगल लिखा है क्या? दिलीप सट्टी ओके you likes अच्छा you looks ओके like एंगल बोला अच्छा ओमफ्राय जोंहा सुद' दान बर' आंखो ओंखाम जाबाय नामा बाजैनो जाथ'वाखैनो ओंखाम सङाखैनो आरोना ओमफ्राय जा अल बड'आ मागो दासो बाजै होनदों जेबो नङा दे जा अला मागो साब खालाम होनदों साब खालामनो अल बड'खौ अल बड'आ ब्लु हो होनदों आरोना ब्लु होबाय आङो ओमफ्राय मा होनो आदाया फैयाखै नामा होनो ओहो नोंदाया फैथ'वाखै फैगोनसो आरोना अक्ट'बराव फैनो हागौ आरो ओमफ्राय जों जौग्राब बसुमतारी ना इउ आर भेरि बिउटिफुल सिस्टार इन ल' आदसा जौग्राबा अके थेंक इउ जौग्राब ओमफ्राय मा होनदों बार'आ नोंसा फुरानि ड्रेस बाया नामा बाजै फुजानि आदसा फुजानि ड्रेस बाया नामा बाजै होनदों नामा फुजानि अके फुजानि ड्रेस बायथ'वालै मा होनो फुरानिसो लिरदोंमोन नामा नोंलाय माने बाजै होनदों आरोना माने बाजै होनबाय गोदान ड्रेसलै होनदों ना गोदान ड्रेसलै होनदों आदसा गोदान ड्रेसखौ नायनोसै र' फुजा सफैग्रोथोंसै गोदान ड्रेस बायनाय जायोना जाया
ओमफ्राय जोंहा सुनिला आंखौ स' बिउटिफुल होनदों आरोना सुनिल थेंक इउ राजेश ओमफ्राय जोंहा राजेशआ गुड नाइट सजाव आच्छा गुड नाइट सजाव हा राजेश ओमफ्राय जोंहा दिया मा होनखो हाय बेबी गुड मर्निं दाना हाय मर्निं दि ओमफ्राय जोंहा सुददान बार' ना फुजायाव 9 अक्ट'बरावनो जागोन होनदों एथ' दुर्गा फुजा आरोना दुर्गा फुजायाव जों मा होनो बांसिनानो गोदान ड्रेस बाया बायनायालाय एबार मा जायो नायनि र' जों बायफेरा आरोना बोसोर बायफेरा बांसिनानो बायनाय जाया जोङो ओमफ्राय कालि फुजा गोजामजोंनो जाला बायोलै गरिबसोना बांसिनानो गोजामजों जायो जोङो ओमफ्राय जोङो कालि फुजायाव सो एसे माबा हैयो आरोना ओमफ्राय मा फुजा मानो बाया होनदों गरिबसो फंबाय गरिबसो बेखायनो बाया जों बांसिनानो आरो जोङो माबायाव मा होनो दा बे दुर्गा फुजायाव बांसिनानो बायखाया जोङो बायनायालाय ओमफ्राय जों उमेशआ मर्निं देरना मर्निं उमेशि सोरबा गोदान दंबा लाइक होदो दे अगर कोई नया आया है तो लाइक करो आदाया मा होनखो आदाया सरकारि बेथन मोनो दा होनदों मोनो मोननायालाय मोनबाबो जाया आरोना ओमफ्राय
खोनायाखै होनदों आङो मा होनो फन फैदोंमोन ना बाबा फन हरदोंमोन आरोना ओमफ्राय बेखौ माबादोंमोन आङो ओंखायनो मिउट खालामदोंमोन आं ओमफ्राय खोनायाखै होनबाय जोंहा फंबाया ओमफ्राय फोरिया मा होनखो हेल' फ्रेन्ड गुड मर्निं होनदों फ्रेन्ड मर्निं ओमफ्राय जोंहा सोमदोना फैलायबाय मादै होनदों दे आफा दे ओमफ्राय जोंहा सानसुलिया अन आरोना थेंक इउ दे लाइक होदो दे साथामबो लाइक होदो साथामबो लाइक होदो दे ओमफ्राय राजेश लेके आया है क्या कहाँ से लेके आया है रे राजेश ओमफ्राय जाफोरि आं होखाबाय 27 होनदो आरोना ओमफ्राय मा होनखो सुदावदाना बाजैया खरसे गैयै बाजैया खरसा गैया खोमा होनदों ना बाजैया खरसा गैया खोमा आदसा खरसा गैया मोनजायानोलै जोंना दानख्ला जोबखायो ओमफ्राय जोंहा सिमना मा होनखो खरसा बिराद जायो फिसाला स्कुलाव होनायजों बिराद जायो जानाया ओमफ्राय फैलायबाय आब' दासो होनदों दे मा होनो सिमोन फंबाय आदसा जा बसुमतारी अनामिका फैदों हाय गुड मर्निं बिमा होनदों अके मर्निं बिमा ओमफ्राय जोंहा राजेशआ किया बोला किया कुछ नहीं राजेश ओमफ्राय जोंहा सोमदोना जाखांबाय नामा मादै होनदों आरोना जाथ'वाखैनो आफा ओमफ्राय जोंहा मा होनखो बसुमतारिया होनदों आरोना थेंक इउ राजेशआ जाबाय हेल' गुड मर्निं होनदों मर्निं ओमफ्राय जोंहा दिल्लीबा खालामबाय आरोना आदसा थांग निकाला क्या हुआ रे थांग निकालने का मतलब जरूरी पड़ गया बसुमतारिया जोंहा थेंक इउ फरिया जोंहा राजेश हा मिनिदों बसुमतारिया दं होनदों आरोना थेंक इउ बिमा ओमफ्राय जोंहा अनसुलिया मोनबाय ना थेंक इउ राजेशआ हा ओमफ्राय जोंहा फरिया मोनखो खिथाला फ्रेन्ड सासे एलबि होबा कमेन्ट जायैखौ बोरै बानायो होनदों आरोना आदसा खिथाला फ्रेन्ड एसे एलबि होबा कमेन्ट जायैखौ बोरै बानायो मा होनो फोरिफ्रेनाबो आंनावसो आइदै रावनावबो सोङाखैमोन नामाब्रा फोरि बुजियासैलाय आंहा कमेन्ट जायैखौ बोरै बानायनायखौ खिथानो थिनखो नामा आङो नोंनिखौ बिदि सानदोंमोन आरोना कमेन्टआ सजायाखै खोमा सानदोंमोन कमेन्ट जायैखौ बोरै बानायो आदसा बोरै बानायो होननानै सोंनाय जाबाय आरोना नैबे मा होनो बारखोदोंमोन क्लास ओमफ्राय नैबे जिङाव मेसेज बायदि थायोना आंबा दिंगाजोंसो थुख्ला दिंगा खिथाहरनानै थुलाबायनानै रोंबायलै फ्रेन्ड माबा रोङाखैमोन आंबो दिंगायासो बे मेसेज माबायाव थुनानै बेयाव मोननै अपसन ओंखारोना ओमफ्राय गोजौआव थुनो थिनबाय सेट फिल्टार ना बेयाव थुनो थिननायाव थुबावनानै आरो मोनथाम अपसन ओंखारबावो आरोना टप मेसेज बेयाव थुनो थिननानैसो जाजादो आरोना फ्रेन्ड ओमफ्राय जोंहा राजेशआ मा होनगौ भाभी ये नया आदमी है रे मैं तो अभी बाहर में
गया है बोला अच्छा ओके राजेश ओमफ्राय जोंहा मा होनगोन सुद्द'दान बार'आ बाजै आया खरसा गैयै बाजैया खरसा गैयै होनदों खरसा गैया खरसा दंलै बिरादनो डेन्जार खरसा ओमफ्राय जोंहा सिमियन मेसेज काट जाबाय राजेशआ दीदी का ये बोलो ना बोला दीदी का ये बोलो ना बोला जा फरिया हा हा होनबाय राजेशआ बोलो फरी बोला फरिया हाय फ्रेन्ड होनदों ओमफ्राय जोंहा फरिया मा होनखो हा राजेश होननानै हारदेदिया ओमफ्राय जोंहा राजेशआ मा होनखो राजेश अभिषेक सं फिल्मनि तेलुगु बोला अच्छा राजेश ने ओमफ्राय जोंहा राजेश ने क्या बोला अच्छा बे बेलेग से सेम है रे राजेश अच्छा अलग अलग है मुझे लगा सेम है अभिषेक सॉन्ग फिल्मनी तेलुगु बोला अच्छा और एक राजेश ग्रोवर ने क्या बोला राजेश ग्रोवर ने दीदी थारा नाम क्या है दीदी तेरा नाम क्या है किसका रे राजेश सिंह मेरा क्या मेरा विश्व को भी है निकुंजा बाजै सना होनदों ना दे रायलायदो दसे निकुंजा बिबोनां सना ओमफ्राय जोंहा फरिया होनदों आरो ना ओमफ्य फरिया मा होनगो र' दे सोलोंनि आं होनदों आदसा सोलोंनोसै आरो दे ओमफ्राय मा होनगानो हाय राजेश जोंबाय र' दे सोलोंनि होनबाय ओमफ्राय जोंहा सिमना मा होनखो आब' नोंनि लाइफआव उदालगुरिनि खैजन दं सोंलाय आब' अननानै आदसा उदालगुरिनि गैया खोमालै गैया बायदिसो मोनदोंलां दहाय अनसुमै अबेनिमोनथाय अनसुमै फैदोंमोन गैला नामाथाय अनसुमैयाबो ओमफ्राय जोंहा राजेशआ फरी दीदी होनदों ना राजेशआ फरी की माँ का नाम अच्छा बोलो बोला मैंने बोला अच्छा फरी की माँ का नाम बोला मैंने बोला अच्छा ओमफ्राय जोंहा सिमना मा होनगो आसोलसो बिदिबा ना होनदों गैया बायदि मोनदों आङो अबेनि दंथाय सोंनायबो जायासैना अबेनि खिन्थु अनसुमैया उदालगुरिनि नंगौना नङाथाय अनसुमै फैदोंमोन दहायो सरि आंल'सो बिदिबा ना होनदों आंहालाय आसोलसो आंल'सो बिदिबा ना होनदों नों उदालगुरिनि नामा होमबा सिमियन आदसा मा होनो चेनेल बेलेग दं नामा बेथ' आइडिसो ना सिमियन सिमना होनदों आरोना आदसा चेनेल दं आरोना बे आइडि ना
ओमफ्राय जोंहाथ' दे ओमफ्राय आंल'सो होनबाय सिमना होनबाय हेलौ जि होनदो आदसा बेलाय मालिकार्जुना मत्साकार्जुना मालिकार्जुना आरोना मालिकार्जुना हेलो जी बोला हेलो जी हेलो बोलिए दा दिंगा नुजाफैनो हादों आरोना लायदान बाजै अखा हाबाय होननानै गाबदों आरोना अखा हादों होनबा दिंगा आदसा अखा हादोंना थेंक इउ दे लाइक होनायनि थाखाय गोजोननाय थाबाय राजुआ हेलौ जि होनदों हेलौ राजु जि दिंगाया मा होनदों जा अखा हाबाय होननानै गाबदों आदसा बिराद हाथारदों नामाब्रा दिंगा अखाया बिराद हाथारदों नामा जा अखा हाबाय होनबा ओमफ्राय जोंहा संगिता नुजाफैनो हादों आरोना थेंक इउ लाइक दान बिमानो अके थेंक इउ ओमफ्राय 29 लाइक होनबाय थेंक इउ दिंगाया जोंहा होननानै गाबहरदों आरोना अखा हानायखौ मोजांसो मोननांगौब्रा दिंगा थान्दा थान्दानो गरमावथ' थानो हायाना दाना गोजांलायबायसो अखा हानानै ओमफ्राय जोंहा संगिताया मा ओंख्रि बिमा होनदों आरोना ओंख्रिया मा संनाय जायोथाय ओमफ्राय दाङाय ना मा होनोमोनथाय बेखौ मा होनो सायदों आरोना फाजा जानो बिलाइ गोजाया ओमफ्राय जोंहा संगिता होनदों आरोना ओमफ्राय दिंगा मा खबर होनदों संगिताया थांबाय नामाब्रा दिंगायालाय ओमफ्राय संगिता अन ओमफ्राय संगिता जिउ सना होनहरदों आरो ने बिदि ओमफ्राय जोंहा माबाया संगिताया दिंगा सना होननानै हार हरबाय ओमफ्राय जोंहा दुरुबा एसा मांगा हाय होनदों आदसा हाय अके हाय दिंगाया मोजां मैया फैबाय न'आव होनदों मैया थांबायनो न'आव दिंगाया ओमफ्राय संगिता जिउ होननानै गाबहरबाय ओमफ्राय जोंहा संगिताया थांबाय दे होननानै हार हरबाय ओमफ्राय जोंहा अजित मा होनखो दाबो नों ओंखाम ओंख्रि सङाखै नामा बिमा होनबाय संथ'वाखैलै मा होनो अजित बिफा संथ'वाखै दा संना जागोन र' ओमफ्राय जोंहा संगिताया मा होनगोन दिंगा सना गाबबाय थानो हामा सना होननानै हारहरदों नै गाबबाय थायो दिंगा गाबबाय थाथारोबो बे दिंगाया ओमफ्राय जोंहा सिमियाव मा होनगोन आदा अजित फैलायबाय नामा होनदों फैबाय हनै अजितआबो ओमफ्राय जोंहा दिंगाया मा होनगोन फैबाय सना मैयानो होननानै गाबहरबाय आरोना फैबाय सना मैयानो होननानै गाबहरबाय जोंहा संगिता अन
ओमफ्राय जोंहा सिमियन फंबाया मा होनखो सजना रोदा लोंनो नागिरनाया मैया आदा अजितआ होनदों सजना रोदायानो लोंनो नागिरनाया गैयानो अजितमोननिखै सजना रोदा आजा अजितआ मा होनखो आंना दसेनि थाखायनिल' फन बाय होनदों फंबाय होनदों आंना दसेनि थाखायनिल' फंबाय होनदों नै अजितआ ओमफ्राय जोंहा संगिताया ओंखाम संगासिनो बिमा आं अन दे होनदों दे मा होनो सं दे संगिता बिमा दे सं दे टाइमखौनो मिलायहोनो हाखाया माबा ओंखाम संनांगौ माबा जि सुनांगौ आरो एलबि होनाङै टाइम दा 11:30 नै थांनांसिगोन 11:15-10 थांनांसिगोनसोलाय फिसालाखौ लायनो ओमफ्राय हाय होनदों आरोना टाइमा एसे मा होनो गरमनि थाखाय एसे थाब माबादो आरो ना 11:30 गनाय खालामदोंमोन दा अखासो हाना होलायबाय माथो थान्दानो ओमफ्राय जोंहा सिमना नोङो मैया थैनाङामोन बा नोङो मैया थैनायमोनबा आब'जों दिनै थैनायमोनबा आब'जों दिनै लोगो मोनलायमोनना आदा अजित होनदों मोनलायलामोन आरोना आदा अजित होनबाय मैया थैनायमोनबा दिनै लोगो मोनलायनाय नंलामोननो अजित सिमोन फंबाया बुंबाय जा संगिताया होनदों अन जोंहा रायथाइ नुजाफैनो हादों मा ओंख्रि संखो आब' होनो ओंख्रि संथ'वाखै आगै ओमफ्राय मा होनो दाङाय माबा सायदों आरोना फाजा जानो बिलाइ गोजा गोजाया ओमफ्राय जोंहा संगिता अन थेंक इउ रायथाइ आगै राजेश दैमारी सासे राजेश दैमारी ओके दैमारी मेरा दोस्त ने क्या किया बोला है मेरा दोस्त ने क्या क्या बोला है मेरा दोस्त से क्या क्या बोला है बिहार से आया है आया है ये बोला अच्छा बिहार से आया है कौन बिहार से आया है आपका दोस्त कौन है राजेश दैमारी ना ओके संगीता अच्छा संगीता ओमफ्राय जा अजितआ आङो थैनायनि मुलि नागिरखादोंमोन फंबाय होनदों थैनायनि मुलि नागिरखादोंमोननो अजितआ फंबाय सिमियन ओमफ्राय जोंहा रामसना मा होनखो मर्निं नब आब' ना मर्निं नब आब' अके मर्निं रामसन ओमफ्राय राजेश जा मा होनखो टेंशन मत करो भाभी मेरा दोस्त है ये
आपको बात किया आपसे ये बात किया बोला टेंशन मत करो भाभी मेरा दोस्त है ये आपको बात किया बोला अच्छा मुझे जो सुनील अमन के हाय ब्यूटीफुल अंदर सुनील ने ओके सुनील हैंडसम बोलो ओके ब्यूटीफुल थैंक यू मामोन उजिदामानखो मालाथो संगोन ओंखाम ओंख्रिखौ बिमा होनदों आरोना संगोन आरोना उजिद लाना फैग्रोनोसै नामा फिसालाफोरखौ ओमफ्राय संफैनोसै आरोना सिमियना मा होनखो थैया आदा थैया होनदों जा सिमियन फंबाया मैं सुनीला मान के कैसे हो मैडम बोला सुनील मैं अच्छी हूँ आप कैसे हो बोलो राजेश अम्मा को अजीत कुमार मेरा दोस्त का नाम अजीत कुमार है अच्छा बिहार से आया है ये ओ आपका दोस्त अजीत है बिहार से आया है मजा रायथाया आब' नों मा मबाइल जों भिडिअ खालामो होनदों आच्छा आंना इयो रिल मा होनोमोनलायो रिलोम आरोना आंनिया मबाइला रायथाय रिलोम आं लानाय मबाइला खिथुखै माबा मा होनो केमेराया गल केमेराया खिथुखैजा गल आरोना ओमफ्राय जोंहा सुनिला मा होनदों पेशान ने की नहीं हमको बोला हाँ पेशान लिया सुनील जी पेशान लिया मैंने दे कमेन्ट खालामदो लाइक नि हिदियाथ' लाइक करो लाइक होआखैबा लाइक होदो दे सनाफोर कमेन्ट दे दसे कमेन्ट खालामदो दे कमेन्ट मा जालायखो मोजां अनसुमैया अजित बिफा मा खबर लोमजानाया हामबायना हामाखै ओंखि होननानै सोंदों नै अनसुमैया अजित नोंखौ लोमजानाया हामदोंना हामाखैनो सोंदों ओमफ्राय जोंहा सिद्धदान बर'हारा मा होनखो बिजि समाव बाबुखौ स्कुलनिफ्राय लाबोगोन बेसे समाव बाबुखौ स्कुलनिफ्राय लाबोगोन होनदों आरोना जों 11:10-15 थांगोन आरोना 11:30 सुथि जायो नालाय ओमफ्राय जोंहा संगिता होनदों आरोना दे थेंक इउ ओमफ्राय जोंहा सिमियना मा होनखो फंबाय आदा अजितआ मा जाखो थैमारबाय नामा आब' होनदों थैयाखै गोमालै दङ नै फंबाय ओमफ्राय जोंहा अजितआ एसे थु बिहार मा होनखो आसा थु एसे थु बिहारसि बिहारी से लाई कौनसा गावसी राशि बाहाय रायखोलै आं बुजिलायलाङासै उजितनि लिरनायखौ आसा टु बिहारी सि
अच्छा आसे तो बिहारी से लाई कौन सा गस गसे राशि फाहाय नामा लिरखो ओमफ्राय सबित्रा नार्जारिया नों बहानि लोगो होनदों आङो आसाम बङाइगाव मा होनो सबिता नार्जारि थाखाय थांमारखो सिमियाव ना मानखो सबिताजों जानोसै आं आब' सोंलाय सबित्रा ना सबित्रा जों जानोसै आङो आब' होनदोंना ओमफ्राय सोंलाय सबित्रानाव होनदों सबित्रा नोंजों लोगो जानोनो सिमियना लोगो जानोना जाया सोंदों आरोना दानफिनबाय संगिता अन एसे मोजां मोनहांबाय डाक्टार सिख्लाफोरजों बिजि थुनो मोननानै होनदों गोसोआ गोजोन मोनदों आंहा सना अनसुमै बिमा होनदों नै अनसुमै बिमा डाक्टार सिख्लाफोरजों बिजि थुजानानै गोसोआ मोजां मोननानै मोजां मोनहांबायनो ओमफ्राय जोंहा मा होनदों रायथाया आब' खैला मैला जायगाखौ मिथियोना मिथिया होनदों आदसा खैला मैला मा खैला मैला आमथेखा खैला मैला नामा रायथाय ना आरो बेलेग खैला मैलाखौथ' आङो खोनाबाय आमथेखा खैला मैला ओरैहाय आङो बेखौ मिथियो आरो खोनाबाय रायथाइ गैयारि आगै सिमियना नंगौ आदा अजित होनदों जोंहा सिमियना ओमफ्राय जोंहा किरना मा होनदों हाय होनदों आरोना किरना कार्तिक मुसाहारिया दे सोरनो साबस्क्राइब नांगौ आंनाव कमेन्ट हर होनदों आरोना सोरनो साबस्क्राइब नांगौ जोंहा कार्तिकनाव कमेन्ट हरनांगौनो कार्तिक मुसाहारि सौफैनो हादों जानानै कमेन्ट हरनो थिनदों आरोना ओमफ्राय जोंहा रायथाइया बेनो होनदों खैला मैला आमथेखा नामा आदसा आङो मिथियो थांफेराखै आदसा नों अबेनि होनबा रायथाइ गयारि आगै अबेनि ना नोङो मा होनो आमथेख बेनि नामा खैला मैलानि नामा
ओमफ्राय जोंहा रायथाया गैया मा होनदों आब' आङो खैला मैलानि होनदों ए खैला मैलानि आरो नोङो ना आदसा ओमफ्राय जोंहा अजितआ मा होनदों अबाव थुदों थुदों मोनथिगौना आदसा अबाव थुदों मोनथिगौना थाफ्लियावसो थुबावदों साला आंलाय जा गिखाबावदोंसोमोन बाबारि होनदो बाबारि होनदो आरोना बाबारि बे आदसा गिबावदोंसोमोन आरो नोङो ना अजित होनबा जारलालै नोंजोंबो अजित ओमफ्राय जोंहा संगिताया अजित होननानै मिनिहरबाय नै जोंहा संगिताया ओमफ्राय संगिता ओमफ्राय जोंहा सिमनाव मा होनदों भैरबखुन्दायाव फैफेरदोंना फैफेराखै आब' नोंलाय आं थाङाखैलै सिमोन फंबाय जायगाखौनो बेरायनाय जायाखै आङो माने बेरायनायानो जाया आरोना भैरबखुन्दआवबो थांफेराखै आङो खोनायोल'लै भैरबखुन्दखौबो आङो खोनाबायल' ओमफ्राय थांखो भैरबखुन्द सोंबा अजितआ मा जाखो संगि सुखि होनदों मा जाखो संगि सुखि होनदों नाय माबाया अजितआ ओमफ्राय जोंहा रायथाया आब' माबा जब मावो नामा होनदों जेबो मावा आगै आङो हाउस वाइफसो रायथाइ आगै ओमफ्राय जोंहा बिसारकि उराना हेल' सिस्टार बोला हेल' सिस्टार जि संगिता जोंहा अन होनदों आरोना बिसारकि उराना मान गया राधे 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 बोला बिसारकि उरान अके उरान अके बिसारकि उरान ओमफ्राय जोंहा मिस्टार इन्डियाना हेलौ डार्लिंग हाउ आर इउ आच्छा ओके मैं ठीक हूँ आप कैसे हो मिस्टार इन्डिया बोलिए ओमफ्राय जोंहा सोमखोरा बाजै दावदां होनदों बुं दे बिबोनां सना सोमखोर ओमफ्राय जोंहा लाइक होदो दे सोर फैदों गोदानफोर अननानै एसे लाइक करो बिसारकि उरान थोड़ा मतलब ओमफ्राय मान के बिसारो क्यों रहना सिस्टर आपने मुझे रिटर्न नहीं किया है प्लीज रिटर्न गिव मी सिस्टर बोला अच्छा रिटर्न नहीं किया रिटर्न दिया है तो ना बिसारो क्यों उड़ान मुझे दिया जैसा लग रहा है शायद मैंने दे दिया होगा मैं दोबारा देखूंगी बिसारो की उड़ान एलबी रखने के बाद मैं देखूंगी मैंने दे दिया ऐसा लग रहा है मुझे सबका मैंने रिटर्न दे दिया है तो इसलिए आपका भी रिटर्न दिया होगा ऐसा लग रहा है मुझे ओमफ्राय संगीता जा अन होनदों संगिया जा रामसना की खबर होनदों खबर फाल रामसन आपका मतलब आपनार केनेकुवा रामसन बिसारो क्यों लाइक दान थेंक यू लाइक देने के लिए सिमियना जामाखो फैदो मालाबा आब' गुमैखौ लाना आच्छा बेरायनो आंखौ लोगो हम आब' फैबा होनदों फंबाय नोङो मानि होनदोंमोन भैरबखुन्द आच्छा नों अबेनि खिथाहरदो दे फंबाय सिमियन फंबाय नोंनिखौथ' मा होनो चेनेलखौबो बेथ' आइडिसोना सिमियन फंबाय नोंना चेनेल दङ ना बेलेग चेनेलखौबोथ' मिथिला ना मा चेनेल मोनबा नोंनिया ओमफ्राय जों बिसारा माखो ब्लु दे डीजे बोला अच्छा ब्लू डीजे ओके अच्छा ब्लू दे दिया बिसारो क्या ना फिन आईडी को सपोर्ट अच्छा फिन आईडी को सपोर्ट करो मैसेज करके दीजिएगा वो आपको रिटर्न करेगा शायद ओमफ्राय सालिमा माखो आंहा सालिम क्या बोला आंहा दाउ लकेलजों
आंहा दाउ लकेलजों खुमब्राजों संदों आंहा जानोबा फै मेदाम होनदों आरोना सालिम भाई अके दाउ लकेलजों खुमब्राजों आदसा टेस्टि माथो ना ओंख्रियाबा सालिम भाई ओंख्रिया टेस्टि ना नोंनिया दाउ लकेलजों खुमब्रा जा बिसारो अमन के दे दिया है तो कोई बात नहीं सिस्टर बोला अरे दे दिया मैसेज भी कर दिया था मैंने आपको मैसेज नहीं देखा क्या बिसारो की उड़ान मैसेज देखा कि नहीं देखा बता दीजिएगा ओमफ्राय जोंहा रामसना मानखो मेरी कॉपी रिटर्न किया है हाँ रामसन आपको भी किया है तो सबको दे दिया मैंने सबको किसका किसका मतलब मेरे वीडियो में मैसेज दिया हुआ था सबका रिटर्न कर दिया है एक भी नहीं बचा सबको दे दिया रजा कोकराझारा बोया मान के मैसेज में देखो मैसेज दिया हुआ है ना ओमफ्राय जोंहा करण जहारा मा होनखो फैलायबाय हो बाजै नोंनि एलबियाव होनदों अ दे थेंक इउ गोजोननाय थाबाय दे क'क्राझार बय ओमफ्राय जोंहा रामसना मानखो मैं अच्छा हूँ बोला अच्छा आप भी अच्छा है ओके अच्छा ही होना चाहिए ना ओमफ्राय जोंहा सिमना मानखो अदालगुरिनि होनदों अ नों अदालगुरिनि आरो उदालगुरि मा गामिब्रा बिसारो कि उरा नामा होनखो जोंहा अके अके बिसारो कि अजितआ जोंहा अच्छा ब्लेक सस्रम ओमफ्राय जोंहा बिसारो कि फिन आईडी को सपोर्ट करने जा रही हूँ बोला ओके कर दो ओमफ्राय जोंहा सिमियना मा होनखो गैया आब' चेनेल आंना आब' होनदों ए चेनेल गैया आरोना आदसा ओमफ्राय जोंहा अजितआ सिलुट हाय हिलय हाय हिलय सिलुट लाबाय नामालै उजितआलाय आदसा सिलुट लाबाय आरोना उजितआ दे कमेन्ट खालामदो सोर दं कमेन्ट खालामदो दे दसे ना ओमफ्राय जोंहा सिमना अदालगुरि बाजुलि आदसा माजुलि अके माजुलिनि आब' भैरबखुन्द खाथि आदसा खाथि जौ आब' जोंना भैरबखुन्द खाथियाव खाथि जायो भैरबखुन्द खाथि जायो आब' जोंना होनदों अ नंगौ नामा आदसा थांगोन दे बेरायनो होमबालाय माजुलि अके अजितआ मानखो आङो कमेन्ट लिरनो बाबाय दे नायबाय थाथ' गारल' जाथ'सिगोन अ दे मा होनो अजित दे जेबो नङा दे आंबोथ' माबाखासिगोन नालाय र' थांखासिगोन आरोना ओमफ्राय जोंहा संगिता कन होनदों अ थेंक इउ दे ओमफ्राय मा होनखो संगासिनो ना एवदों बिमा होनदो ए ना एवदोंमोन बिमा होनदो दे संदो दे मा होनो अन होनदों आरोना
दे संदो संगिता आंबो थांखासिगोन ना ओमफ्राय जोंहा मा होनदों बिसारुआ फिन आईडी को सपोर्ट कर दिया है 99 अच्छा कंप्लीट चेक कर लिया ओके कमेंट भी किया है ना बिसारो की उड़ान ओमफ्राय हजों दा आङो आं रायज्लायनो बाबाय बिमा होनदों आं रायज्लायनो बाबाय बिमा होनदों आरोना हजिदा दे हजिद रायज्लायनो बाबायबा ओमफ्राय मा होनगोन आं ओंखारबाय दे बिमा बायदो दे बायबाय दे संदो दे संगिता बिमा दे संदो दे बाय आङो दाबो नोंनि थाखाय थांनानै दं ओमफ्राय सिमोन होनगोन राजाखौ लायग्रोदो आब' दा लोगो मोनसिगोन दे होनदो ओं लायग्रोसै मा होनो सिमोन फंबाय लायग्रोनोसै टाइमाबो जाखाबाय नै 10 जाखाबायानो ओमफ्राय मा होनदों फंबाया राखौ नायगोन दा आब' होनदों आरोना राखौ नायगोन नोंखौ नायगोन दा आब' नोंखौ ना नायगोन दा आब' होनो दे फंबाय दे बे फिनखौबो खोनोसै र' थुबाबो मायावबासो थांबायलै आदसालाय राजाखौ नायगोन दा होनदों आरोना राजा अके राजाखौ अके दे दायो नायदो ओंखामबाय बिदिबा ओंखारबाय बाय बिदिबा आब'नो दे बाय आगै सिमोन फंबाय
गोजोननाय थाबाय दे सापर्ट होनायनि थाखाय दे।